खोब मोजां मोनसे बेनि गेजेराव जिथु बाजेट प्लेस खालायदों मोजां जादों आरो जिथु रां जिथु जों मोनगोन बेखिनि रांजों जिथु जों फुल बाजेट जिथु जा 2025 आरो 26नि बे बाजेटआ जो फैगोन अब्ला जों आरो बांसिनै जों मोजाङै माने खामानि मावनो हाबावगोन आरो दा थिखानाय बेखिनि बाजेटजों नोंथांमोना बेसेबां खामानि मावनो हागोन बायदि नोंथाङा भाबो? जथेस्थ' जिथु जोङो बिसोर बाजेट मोनदों जोंहा होखानाय बायदि जों इलेक्सननि जिथु बाथ्रा होदोंमोन जोङो इलेक्सन मेनिफेस्ट'आव जिथु जोङो सोदोंमोन बेबायदि दा लाइमोनफोरनि थाखाय जों जिथु 100 कोटि बेहायबो जों बाहायगोन आरो जिथु वमेननि बेहाय बाहायगोन आरो बिदिनो माखासे जिथु इयुननि थाखाय जों बिटिसि जौगानायनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ बे बाजेटनि गेजेरजों जोङो मावगोन होननानै अलरेडि जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा अलरेडि बाजेटआव प्लेस खालामनाय जादों खोब मोनसे आसा खालामनो हायो आरो